पानेरियाव दिनैनिफ्राय जागायजेनबाय 30थि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर बान्था। राव थुनलाइ हारिमु बायदि जौगाथाय बिथिङाव गावखौ बाउसोमनायनि गेजेरजों पानेरि ओनसोलाव गोजोन खौसेथि गायसननो थांनायाव हारिजों लोगोसे ओनसोलनि थाखाय गावनि अबथिरा जिउखौ बाउसोमनो गोनां जानाय गेदेमा सुबुंफोरनि गोसोखांथि लोगोसे नखरनि सुबुंफोरखौ थुलुंगाखां होनायनि थांखिजों गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बायदियैनो बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर बान्थाखौ देग्लायबो पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो पानेरि दख'रा गेलेमु आफादनि बानजायनायाव आरो आसाम जोलुर गेलेमु आफादनि गनायथिजों देग्लायनि 30थि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां बान्थाखौ दिनैनिफ्राय मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों पानेरि ओनसोलनि बयजोंबो मिथिजानाय जोलुर गेलेग्रा फोथार कुसुबिल सकनि साखाथियाव थानाय गान्दा खुंगुर गेवलां गेलेग्रा फोथाराव बेखेवजेननाय जायो। दिनैनि बे जोलुर बादायलायनाया अदालगुरि सहरनि बिखायाव जोनोम मोननाय अदालगुरि निउ मडेल स्पर्ट्स क्लाब आरो गुवाहाटी डायनाम' एफसिनि गेजेराव मोनसे गाबगोनां बादायलायनाया जोबनानै थाङो। लोगोसे मख'नो गोनांदि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारिया बेखेवनानै होलांनाय दिनैनि गिबि बादायलायनायाव मोन्नैबो जोलुर हानजानि गेजेराव से गल समान जानानै थानायलाय ट्राइब्रेकार जोनायनि गेजेरजों गुवाहाटी डायनाम' एफसिआ देरहासार जानो हायो। पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो पानेरि रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव 30थि बड'लेण्ड मुंख्लं बिथांमोननि गोसोखांथियाव फुटबल टुर्नामेन्ट बेयाव बेखेवगिरि अर्थात बिनि गाहाय आलासि जाफैनो मोनना जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनब्ला बर' हारिनि थामोनथाखौ गायसननो थाखाय जाय बिथांमोना सुप्रिम सेक्रिफाइस खालामबाय बिथांमोनखौ अरायसम गोजोरै लाखिनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सानफ्रोमबो नाजाबोदों। दा बेबायदि थांखिजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दख'रा जिल्ला आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बायदियै दिनै पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो पानेरि रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशना दिनै जोलुर बादायलायनाय बेखौ प्राय 30 बोसोर सिगांनिफ्राय होबोदों। दा बेनि गेजेरजों मोनसे मोजां मोनसे मेसेज बेखौ होनो हायो समाजनि गेजेराव। मानो होनब्ला जोंनि गोजोन आरो खौसेथि बेखौ बे गेलेनायनि गेजेरजों नेरसोन हिसाबै लाखिनो हादों आरो बेनि गेलेनायनि गेजेरजों जोंनि मुंख्लं बिथांमोनखौ मान होनाय आरो बिथांमोननि मुंखौ अराय गोजोरै दोननाय आरो बिथांमोननि थांखिखौ जोङो गोसोखांनाय आरो बिथांमोननि मावनायखौ गोसोखांनाय बिनि गेजेरजों जों लानो हायो। दा बेनिखायनो पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव दिनै 30थि बड'लेण्ड मुंख्लं बिथांमोननि मुङै जोलुर बादायलायनाय बेखौ खालामबोबाय थादों। इयुनावबो आरो बेखौ दोनबाय थागोन खालामबाय थागोन आरो बेनि गेजेरजों जोंनि समाजनि मोजां मोनसे आब्रुथि मोजां मोनसे जोंनि गेलेनायनि प्रति यां जेनेरेसना मोनसे मा नांगोन गोसो बोनाय बेनि गेजेरजों जोंनि जाखांफुनाय जेनेरेसना बेनि गेजेरजों जोङो मोनसे गावखौनो केरियार खालामनो हानाय बेखौबो जों नुबोदों आरो बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मिशन हिसाबै बेबो मोनसे स्किल हिसाबै दिनै बेखौ जोङो दिनै फैयै फैयै गोबां जायगायाव जोंनि यां जेनेरेसना गेलेनायनि प्रति बेखौ गोसो बोनायखौ जों नुबोदों। दा बेनिखायनो आं जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव बे जोलुर बादायलायनाय बड'लेण्ड मुंख्लंफोरनि गोसोखांनाय बियो अराय गोजोरै थाबाय थाथों। पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो पानेरि रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव दिनै गान्दा खुंगुराव गासै मुंख्लंफोरखौ लानानै जोलुर बादायलायनाय होगासिनो दङ। बेयो देग्लाय 30 बोसोर जाबाय। 1994 मायथाइनिफ्राय बे गेलेनायखौ जागायजेनदोंमोन आरो बे जि गोलाव जारनि बे जारनियाव गोबां दैदेनगिरिफ्रा दुखु खस्थ'नि गेजेरजों माखासे जोङो खेलाखौ होनाय समाव जेरैबायदि जौगानांगौमोन दिनैसिम जों जौगानो हायाखै। बेनि थाखाय जों दुखु फोरमायदों। बेनि उनावहाय होनाय माखासे गेलेनाया गोजौ लेभेलाव थांबाय, सोरनाबा नेसनेल लेभेलाव थांबाय। जों डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय दासिमबो जों स्टेट लेभेलावसो होनो हादों। बिनि थाखाय जोंहा मोनसे दुखु दङ। जों आसा फारिदों जे
जोंनि गेदेर गोलाव मेलेमजिबि बिथांमोनाबो गुबुनफोरा जेरैबायदि बे खेलाखौ जौगानायथिं लांनो हादों जोंबो फैबाय थानाय बोथोराव बिथांमोना जोंखौ मदद आरो हेफाजाब होयोब्ला निस्सय जोंबो बेखौ गोजौ थाखोनि गेलेनायाव लांनो हागोन होननानै आसा फारिनाय थाबाय। दिनै गिबि गेलेनाय हिसाबै गुवाहाटि डायनाम' क्लाब आरो निउ मडेल उदालगुरि बे मोननै दोलोनि गेजेराव जादों। जागायनाय गेलेनाय बेखौ बेखेवनानै होदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारि बिथाङा। जोङो गासै 8टा टिम बेवहाय लिंनाय जादों। दिनैनिफ्राय जागायनानै 25 तारिखआवहाय फाइनाल गेलेनाय जागोन। ओंखायनो गेलेनायखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो ओनसोलनि आरो खाथि खाला रायजो राजाफोरखौ दिनै जेरैबायदि फैनानै जोंखौ मदद आरो हेफाजाब होफैदों फैबाय थानाय बोथोरावबो जोंखौ मदद आरो हेफाजाब होनानै आसा फारिनाय थाबाय।